बे समाव दं आङो गुवाहाटी नोगोरनि बे सुरज स्टेडियामाव दिनैहाय बागुरुम्बानि दोहौआ दिनैहाय मोजाङै जोबनानै थांबाय। दा बे समाव आंजों बे समाव दं आंजों लोगोआव मोसागिरि बिथांमोन। दिनै जे बे मोसानाया मोजां जोबलांबाय नोंसोरनि बागुरुम्बा दोहौआ नोंथांमोना दा मोसानानै माबायदि मोनदों? जों जोबोद मोजां मोनदों। जेनेबा बियो जोंनि रिच कालचार आरो बेखौ जों आसामाव लाबोनो हादों। आसामाव लाबोनाय माने फुरा इण्डियायाव नुनाय जोंनि हेरिटेजआ बांसिन जौगाखांनाय, बिनिखायनो जों जोबोद मोजां मोनदों आरो जों थेंक इउ बुंनो सानो हिमन्त मामाखौबो कि बियो एथ' गिदिर आयजन खालामदों जायनि थाखाय जोंनि हारिया बांसिननिफ्राय बांसिन साबसिननिफ्राय साबसिन सिनायथि मोननो हादों। जों बिनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनदों आरो दिनैहाय मदि साराबो फैदोंमोन, ओमफ्राय बिनि थाखाय जों गावखौनो बिराद गोजोननाय मोनदों आरो गोबां डिस्ट्रिक्टनि मोसाखावरि बिथांमोनजों लोगो मोनदों। नोंथांमोना लोगो मोननानै जेनेबा माबायदि माने बुंगोन आरो जेनेबा गुबुन डिस्ट्रिक्टनिखौथ' जों लोगोआनो मोनखादों आरो बयबो माने बिराद फ्रेन्डलि, बिराद लोगो बायदिनो ट्रिट खालामदों, मोजाङैनो रायलायदों, बयजोंबो लोगो जादों, गोदान मानसि सिनायदों। बिनि सायावहाय जेनेबा जोङो बांसिनखौनो माने जे जिनिसखौ जों मोनथियाखै बेफोरखौबो बिसोरनिफ्राय सोलोंनानै थांनो हादों। जों लोगोजों लोगो रायलायनानै सोलोंनानै माने गासिबजोंबो लोगो मोननानै बिराद मोजां मोनदों। बेयावहाय मेरला डिस्ट्रिक्टनिनो दङ बयजोंबो। आसामनि गाहाय मन्थ्रि बिथाङा जे बुंलांदों 25,000 रां होगोन होननानै, नोंथांमोनहा जे बेनि सायाव मा बुंगोन आरो? जों खस्थ' खालामबाय, माने जोङो खस्थ' खालामदों, बे फैसानि थाखाय बे नङा आरो जों खस्थ' खालामदों जोंनि कालचारनि थाखाय। ओमफ्राय जोङो बेयावहाय जों फैसा मोनगोन, जों बिनि थाखायबो गोजोननाय मोनदों। सोरबा बिराद खस्थ' खालामनानै हान्थिबाय, गावनिनो फैसा गारबाय, थांलाय फैलाय खस्थ' खालामबाय, बिनि थाखाय एफा एनै मोनदों, बिनि थाखायबो जों बिराद गोजोननाय मोनदों। एसेनोसै। नोंथांमोननि दिनैनि मोसानाया मोजां जोबलांबाय। औ। नोंसोरो जेनेबा मा बुंगोन जेनेबा बेनि सायाव? बिराद प्राउड फिल खालामदों आरो बिराद मोजांबो मोनदों। इट वाज माइ फार्स्ट टाइम, ओमफ्राय मा होनो, इट वाज अ ग्रेट एक्सपिरियेन्स। ओमफ्राय आरो लोगोसे जोङो बिदिनो 10 दिन मानि आरो बिनि सिगांबो लास्ट इयारावहाय जोङो लाइक 3-2 मान्थ्स बिदिनो प्रेक्टिस खालामबाय थादोंमोन। ओमफ्राय जों सानदोंमोन जे एफा खस्थ' मानो खालामनो, बाट दिनैहाय बेयाव फैनानै लाइक वर्थ इट मोनबाय जोङो, जे जोंनि मोनसे सिमाङाहाय मोगथां महरै जाफुंबाय। बे माने जोंनो मोनसे स्टेज होबाय नालाय, आरो जोंनि बर'नि सावगारि मोसानायखौ दिन्थिफुंनानै जों जोबोद मोजां मोनबाय। आरो लोगोसे मानसिफोरनि होख्रावनाय बा जोंखौ माने मटिभेट खालामनायजों माने मोदै गस्रावजोबदों जों जेसेबां माबा दंमोन आरोना। ओमफ्राय बेखौनो होनो जे जोङो जोबोद गोजोननाय मोनबाय आरो जोबोद प्राउड। आरो बेफोरबायदिखौ जोङो दाल' नङा, जेसेबां जोङो चान्स होगोन जों एसेबां फैबाय थागोन आरो जोंनि डान्सखौ देखायबाय थागोन, जोंनि बर'नि हारिमु मोसानायखौहाय। स' बेखौनो होनो सानो आं, जै बर' हारिनि।